परिबर्तनखौ नागिरनानै जोङो इउपिपिएल थांदोंमोन नाथाय आं दिनै बिपिएफ दोलोआव फैफिननाय जाबाय जोंनि बर' फिसा एनडिबिएफ गथ'फोरखौ आलाय सिलाय खालामबाय प्रमद बर'आ एबसुनि दाबिखौ बड'लेण्ड बिनाय दाबिखौ दिनै मा खालामखो लामा ससेयावनो फोजोबना होबाय एबसुआ बड'लेण्ड बिनो गोनांखौ दिनै थारैनो फेलें खालाममारबाय प्रमद बर'आ आं दिनै बिपिएफ दोलोआव फैफिननाय थांखियानो जाहैबाय प्रमद बर' सारा ओरैबायदि बुंदोंमोन दे एबसुनि आफादगिरि जानाय समाव बड'लेण्ड लाबोथारगोन होननानै बुंदोंमोन दिनै बड'लेण्डआ बोरै जाखो बोरो बड'लेण्डआ हा प्रमद बर'आ बड'लेण्डखौ बोरै लाबोखो जोंनि बर' फिसा एनडिबिएफ गथ'फोरखौ आलाय सिलाय खालामबाय प्रमद बर'आ एबसुनि दाबिखौ बड'लेण्ड बिनाय दाबिखौ दिनै मा खालामखो लामा ससेयावनो फोजोबना होबाय प्रमद बर'आ मा बर' नंगौना नङा बिलाय बड'लेण्ड बिग्राया मानो बड'लेण्डनि लामा बिनायखौ मानो गोथेना दोनखो बिलाय प्रमद बर'आ थारैनो प्रमद बर' बिथाङा फेलें खालामदों नामा फेलें खालामबाय एबसुआ बड'लेण्ड बिनो गोनांखौ दिनै थारैनो फेलें खालाममारबाय प्रमद बर'आ सिगां नोंथाङा माबे हान्जायाव दंमोन आं सिगाङो बिपिएफआव दङमोन परिबर्तनखौ नागिरनानै जोङो इउपिपिएल थांदोंमोन नाथाय आं दिनै बिपिएफ दोलोआव फैफिननाय जाबाय मानो होनबा प्रमद बर'नि एक्टिभिटिसखौ नुना मोनबाय बिथाङा मा बर'नि सासे एन्टि थगायसुला बिथाङा अब्ला नोंथांमोना फैबाय थानाय सरकाराव बिपिएफ सरकारखौ फैजानो लुबैयो फैबाय थानाय नैबे जानो गोनां इलेक्सनाव बिपिएफ सरकारखौ आं फैनायखौ आं कामना खालायो आं दिनै बेखिनि बुंनानै